बिदै आरो जौ बिनि टेस्टआनो एसे आलादा जाखायो नङा होमबा। स' खैजोमा बिदैखौ बांसिनै बैसागु बोथोरावनो मोननाय जायो आरो बैसागु बोथोरावनो बांसिनै मानसिया खैजोमा बिदैखौ जायो। मानोना बैसागु बोथोर बारनायनि उनाव जोङो खैजोमा बिदैखौ जोङो मोननो हाया। मानोना बे बिदैया बिमा जालाङो आरो बैसागु बायनायनि उनाव। आरो बिमा जायोब्ला बेयो गोखै जायो, बेखौ जानो हामा जायो। स' बेसिकेलि बांसिनै मानसिफ्रा खैजोमाखौ बैसागु बोथोरावनो जायो। नाथाय बे खैजोमाखौ बबेबा मोनसे स्टेटआ सिगाङावनो जि.आइ. टेग लानानै दोनखांबाय। स' जेरैबायदि जोङो साननैसो आगोलावल' जोंनि माखासे दामजुफोरा जिथु हारिमुनि दामजु खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना बेफोरो जि.आइ. टेग मोननो हाबाय नङा होमबा। बिनिफ्राय गाननाय जोमनायनि बेलायाव दख'ना, गामसा, जोमग्रा, बेनिफ्राय इन्दि बायदि बायदिफोरा जि.आइ. टेग मोनबाय। बेनिफ्राय जानाय लोंनायनि बेलायाव जिथु खेरादाफिनि, गंगार दुन्दिया, स' बेफोरो जि.आइ. टेग मोननो हाबाय आरो बेफोरो जोंनि बर'नि जाबाय, बर'नि कपिराइट जाबाय। नाथाय जों जिथु जानानै मोजां मोनो खैजोमा बिदै, बे खैजोमा बिदैयानो गुबुन रायजोनि जानानै थाहैबाय। बेखौ जोङो जोंनि खालामनानै लानो हालिया। दुखुनांथावना बाथ्राया बेनो, बे खैजोमाखौबो जुदि जोंनि होननानै जों जि.आइ. टेग लानो जुदि हानायमोनब्ला बिनि टेस्टआनो एसे माने जिथु आलादा जाखायो। जोङो गौरब खालामना लानो हागौमोन। जोङो जिथु नोंथांमोना बयबो मिथिगौ खैजोमा बिदै आरो जौ बैसागु बोथोराव खैजोमा बिदै आरो जौ मोनोब्ला बेनिफ्राय आरो गुबुन आरो ना, अमा बेदर बा दाउ बेदर बेफोरबायदि जेबो नांगौनि गोनांथि जाया नङा होमबा। स' गोबां माने जोंनि गिदिर गिदिर मानसिफ्राबो खैजोमा बिदै होननानै बुङोब्ला बिनि टेस्टआनो एसे आलादा जाखायो नङा होमबा। नाथाय बे खैजोमाखौ बबे मोनसे रायजोआ जि.आइ. टेग लानानै दोनबाय, स' बेखौ नोंथांमोना हयथ' गोबाङानो मिथिया जानो हागौ। नाथाय आं दिनैहाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो फोरमायनो नागिरदों। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों, जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोननो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दिनैहाय मोसौ बैसागुनि जिथु 1 खालारनि आगु सानखौ जोङो मोसौ बैसागु होननानै बुंनाय जायो। दिनैनि सानाव फुङावनो जोङो न'खरनि जिमानखिनि बोरमा दङ, मोसौ दङ, स' बेफोरखौ जोङो फुथा फोनो। आरो बे फुथा फोननायनि बे फुथायानो जादों जिथु जोंनि सायागार नङा होमबा। आरो जिथु जोंनि ओंखाम दोआव जोङो सायागार नांनानै थायो, जिथु गोसोम गोसोम जानानै थायो। स' बेखौ जोङो हुखोमोरनानै बेखौ जोङो गोसोम गोसोम फथा जोङो मोसौ एबा बोरमानियाव फोननानै होनाय जायो। आरो बेखौ जोङो जिथु दै लाव होननानै बुङो, लाव, बेनिफ्राय बायदि बायदि फान्थाव, बेफोरखौ जों माला गानहोयो। बेनिफ्राय जोङो मा होनो, लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर देरलांबाय था, बेबायदि नङा होमबा। आंबो बांसिन माने एसे बावगारलायलांबाय मेथाइखौ। जिहेथु दिनैनि सानाव बेबायदि मोसौ बोरमाखौ थुखैनाय जायो। बेनिफ्राय फुङावनो जोङो जिथु 101टा मैगं थाइगंफोरखौ जोङो खानानै खुंखा जानाय जायो। बे खुंखाजों जोङो दाउ बा बोरमा बा अमा बेफोरबायदि बेदरजों जोङो जायो नङा होमबा। स' बिनि टेस्टआनो एसे आलादा जाखायो। स' जानायनि बोथोर आरो बेफोरबायदि जुदि 101टा मैगं थाइगंखौ जुदि जोङो जानो हायोब्ला जोंनि माखासे जिथु पुराना बेराम, गोबाव समनिफ्रायनो सानाय सुनाय बेफोरबायदि पुराना बेरामफोरा माने हामो होननानै जोङो फोथायनाय दङ आरो गोदो गोदायनिफ्राय। हामाखौ आं हले मिथिया, आङो बेफोरबायदि जेबो माने प्रुफबो मोनाखै। नाथाय बेयो जोंनि खुगा खुगा सोलिबोनाय मोनसे बाथ्रा आरो जिथु जोंनि दिनैनि दिनाव गोखा गोखै माने गोफा गासैखौबो माने जानो हायो। आरो जायखौ जोङो जेनेरेलि मैगं हिसाबै जाया बा ओंख्रि हिसाबै जाया, स' बेखौबो जोङो दिनैनि दिनाव जायोब्लाबो जेबो जाया होननानै मानसिफ्रा बुङो। स' बेखायनो जायखिजाया जिनिसखौनो दिनैनि दिनाव संनानै जायो। स' बियो जोंनि मोनसे खान्थि, सोलिबोनाय खान्थि। बेनि अनगायैबो जिथु जोंनि बैसागु समाव मोननाय जिथु खैजोमानि बिदै, बे खैजोमानि जिथु बिदै आरो जौ, बे मोननैया जुदि थायोब्ला जायफोर माने जौ लोंग्रा बिसोरनि थाखाय आरो गुबुन आरो जेबो नांलिया। जेसेबां नों अमा बेदर जाथों, जेसेबां नोङो दाउ बेदर जाथों, माने खुंखा जाथों, नाथाय खैजोमा आरो जुदि जौ मोनोब्ला बेनि टेस्टआनो आरो बेनि इन्जयमेन्टआनो एसे आलादा जाखायो। स' बेबायदि खैजोमाखौ माबायदिहाय खालामनानै जायो,
नोंथांमोना हयथ' गोबाङानो मिथिगौ आरो जायफोर माने मिथिया स' बेफोरनि थाखायबो आं दिनैहाय नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों। जिथु हाग्राबारियाव दंफैयो बेनिफ्राय नैथिंजाय दङ मोनसे दैमा। नै मोनसे दैमा दङ। स' एसे गिथावना जायगा नैबे दैमाया नैबे पुरा दैज्लाङाव माने फुल लोमजोबखायो। बै जिथु औवा नुदों बे औवाखौबो माने लोमलाजोबखायो आरो माने पुरा लोमफबजोबखायो। पुरा गिदिर आरो बे दैया। बेनिफ्राय नैबे जिथु बाखोर नुदों बे बाखोरथिंबो पुरा लोमलांजोबो। लोमनानै माने पुरा बारलांजोबो आरो दैया। बेबायदि गिदिर जायो बे दैमानि दैया। स' बेबायदि आं दायो जिथु हाग्रा गेजेराव दंफैयो। नैया जिहेतु आङो खैजोमा बासा नागिरगासिनो दङ। मोननो थाङा एसे गोब्राब। नै मोनसे बासा मोनदों। स' नैया फाइनालि मोनसे बासा मोनमारबाय आङो। नैबे खैजोमा बासा नाथाय बियो एसे गोरान बासा। साननो नाङा बे बासाया एसे गोरान बे हिसाबै बेयाव बिदै मोननाय नङा होननानै साननो नाङा। मानोना बेबायदि गोरान बासायावसो बांसिनै जोङो खैजोमानि जिथु बिदै बेखौ जोङो मोननो हायो। स' बेफोरबायदि गोरान बासायावसो बांसिन माने गिदिर गिदिर माने बिदैफ्रा थायो आरो। स' दायो बेखौ जोङो हाननोसै आरो खैजोमाखौ हाननानै जिथु गुफुर बिदै बे गुफुर बिदैखौल' जोङो लाखिनाय जायो। बेनिफ्राय जिथु गोजा बिमा बेफोरखौ जोङो बोखारनाय जायो बा गारनाय जायो। बेनिफ्राय नैबे बिदै बेनिफ्राय जों बेखौ बेबायदि साफा खालामनानै लानायनि उनाव जों बेखौ फ्राय खालामगोन। गोदान फ्राय खालामनायनि उनाव जौ आरो खैजोमा बिदै बिनि टेस्टआनो आलादा जाखायो। बे जिथु खैजोमा जों बेखौ दिन्थिबाय। बे खैजोमाखौ उरिष्या हादोरनि मयुरभान्ज होननाय डिस्ट्रिक्टनि मोनसे ट्राइबेल हारिया उरिष्या रायजोनि मोनसे मयुरभान्ज होननाय डिस्ट्रिक्टनि मोनसे ट्राइबेल हारिया बेखौ थांनाय जानुवारि दाननि 2024 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 2 खालारावनो बेखौ गावसोरनि होननानै जि आइ टेग लानानै दोनबाय एबा बिसोरनि कपिराइट्स होननानै बिथांमोना बेखौ मोननो हाबाय। स' दायो जोङो बे खैजोमाखौ जानो हागोन। नाथाय बेखौ जोङो जि आइ टेग महरै जोङो कपिराइट्स मोननो हानायनि जेबो पजिसन गैलिया। नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो नोजोर होनांगोन कि जिथु जोङो खैजोमा बिदैखौ जायो जोंना स्पेसियेलि बिदैखौ जायो जोङो बिमाखौ जाया। आरो जिथु बिमाया गोखै जायो। बिमाखौ जुदि जायोब्ला गोखै जायो। आरो बेजों बेफोरबायदि गोखै जिनिसखौ बारा मोजां मोना। नाथाय उरिष्यानि मयुरभान्ज होननाय डिस्ट्रिक्टनि जिथु मोनसे ट्राइबेल हारिया बेखौ जि आइ टेग मोननो हाबाय। बिथांमोना बे खैजोमानि जिथु बिमा बे बिमाखौ जायो। जिथु गोजा नङा होमबा बे बिमाखौ बिथांमोना बाथोन देनानै जायो। आरो बेबायदि जुदि बिमाखौ बाथोन देनानै जुदि जायोब्ला जिथु बेनि खैजोमा बिमाया जिथु गोखै जायो बे जिनिसखौ जुदि जायोब्ला जोंनि देहायाव माखासे कलेस्टेरलानो जा गेस्ट्रिकआनो जा सुगार बेफोरबायदि बेरामफोरा जानो हाया होननानै बिथांमोना फोथायो। आरो ओरैनो जोङो जिथु गोखै जायोब्ला गेस्ट्रिक जानो हाया बा बेफोरबायदि सुगार जानो हाया। आरो जिथु हाइ प्रेसार ब्लाड प्रेसार होनना बुङो BP स' बेफोरबायदि BPफ्राबो नर्मेल थायो। जों जेनेरेलि जोङो बेखायनो मोखै जायो जोङो जेरैबायदि लेबु खारजि मोखै स' जों बेफोरखौ जायो। नाथाय बिथांमोना बेफोरबायदि गेस्ट्रिक BP सुगार बेफोरबायदिखौ नर्मेलाव लाखिनो थाखाय बिथांमोना बे खैजोमा बिमाखौ बाथोन सेफ्लेनानै जायो। आरो बे खैजोमा बिमाया बिथांमोननि थाखाय बिराद माने फेभरेट। जेरैबायदि जोंनि जिथु खैजोमा बिदै आरो जौ बेयो जोंनि थाखाय फेभरेट नङा होमबा। जायफोर जौ लोङा बिथांमोनाबो खैजोमा बिदैखौ माने जानानै खोब मोजां मोनो। स' दायो जोङो बे खैजोमा बिदैखौ जोङो जोंनि कपिराइट्स होननानै खालामनानै लानो हानाय नंलिया। मानोना बेखौ जोङो बिदैखौ जायोब्लाबो बे खैजोमानिफ्रायनो जानाय
भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय लोगोसे नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव रिक्वेस्ट खालामबावदों आंनि चेनेलखौ बेबायदिनो इनफरमेसन मोननो थाखाय जाहाथे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लायो जाहाथे भिडिअखौ इयुनावबो आं माबाफोर बेबायदि भिडिअ इनफरमेटिभ भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नायनो हायो बा मिन्थिना लानो हायो आरो बेखिनिखौनो बुंनानै आं भिडिअखौ एसेनो दोनथ'बाय।